दाउखा बेटा दाउखा बा ओजों फैलाय मा जालायखोलाय दाउखा बेटा हिनजाव गोदान लाबोनाया नंमारगौना नंमारा नंगौलै आफा आदै दाउला राजाया हिनजाव गोदान लाबोबाय आयला हिनजाव गोदान लाबोमारबायसो होमबा बियो सोरलै बिनि हिनजाव गोदाना दाउखा बा हिनजाव गोदाना बे हाजमला मेदाम ना मा होनो खाथें ना मा होननानै बुङो बेखौ होननानै खोन्थाबानो जाबाय आफा हिनजाव गोदाना हाजमला मेदाम हा हाजमला मेदाम आयला गोदो हाजमलाजोंसो लाइन मारिमोन आं बेखौसो मोनबोबाय होमबा दाउला राजाया दाउखा बा नोम्फाखौ खोन्थाबानो जाबाय नखराव हिनजाव गोदान लाबोबाय जेब्ला गामिनि मानसिफोरनो खोन्थानांगौ होननानै गाबोनो अफिसाव दाथां होननानै खोन्थाबानो जाबाय आफा गाबोनो अफिसाव थांनाङानो आदै दाउला राजानि हाबानि खोथा रायलायनांगौनो जागोन दे जागोन आं माबा मोनसे सानगोन सानलु सानला खालामनो दाहोसै आबा नोम्फाखौ हिनजावनि नखराव थांनानै गाबोनो खबर हैनांगौ गामिनि रायजोफोरनोबो खोन्थानांगौ खोन्थाबानो जाबाय नोम्फानो मा खुगा सियायखो खोन्था नोम्फानो आफा खोनादोंना खोनायाखै नों ओहो आं जेबो खोनायाखै बिसोर सानैनि बोराबनायाव आंसो नारद मुनि जानांबायलै आच्छा दाउखा बेटा नोमाखौ ओंखाम खुरनो थिनैलाय आयै आफानो ओंखाम खुरनांगौनो नोम्फानो खोन्थाबानो जाबाय ओंखामा खुरनानै दोनखादों होननानै आफा आया नोंनो ओंखाम खुरनानै दोनखादोंनो आच्छा बारौ थाइबानि लारु आं दाखालि जौ बथलसो लाबोनानै दोनफैदोंमोन बियो बहा दङ नोमानाव सोंलाय आफाया जौ बथलखौ बहा दोनदों होननानै सोंनो खोन्थादों जाय जायगायाव दोनदों बे जायगायावनो दङ होननानै खोन्थाफिनबानो जाबाय नोम्फानो आं हले उन्दुनो ओंखारबाय आच्छा दाउला राजा हिनजाव लाबोमारबायसो होमबा बेबो हाजमलाखौ बेलेग हिनजाव मोनमारासै होमबा बियो माले आफा दालमे कुछ कालायो नामा आच्छा बेफोरखौ बादो अफ्रि रानियालाय उन्दुबायना उन्दुवाखै उन्दुनानै सिमां रायजोआवसो दंहैयो खोमा मालाय आच्छा उन्दुदो दे हेलौ अमा राजा आच्छा दाउला राजा नों हिनजावखौ हाजमलाखौसो मोनबोबाय नामा माथो खालामबावनोब्रा हाजमलाया गावनि बयफ्रेन्डजों नांलायबाय दङमोन बेनिखायनो बे समावनो लानानै फैबाय आं आयला मालायनि गार्लफ्रेन्ड सेखनासो लाना फैदों होमबा नों माथो खालामनोब्रा आदा बयफ्रेन्ड थाखानाय सिख्लाफोर गोजाना बुहुमावनो सिंगल सिख्लाखौ नागिरना मोना बेनिखायनो लानानै फैबाय आङो बयफ्रेन्ड थाखानायबाबो खबरदार बिनि बयफ्रेन्डा फैनानै आंनि न'आवल' हांगामा खालामफैनो मोना मानो हांगामा खालामबावनांगौ जाखोब्रा आं लाबोखाबायना आच्छा आदा हिनजाव गोदानखौ माथो होआ नामा नों सोलाबाखै आं आदै बयफ्रेन्ड गोनांखाखौनो लाबोबाय होमबा नों औ बयफ्रेन्ड गोनांखाबाबो लाबोबाय आं आच्छा साला मानसिफोरा बुङो माथो जौ लोंबा टेनसना खम जायो लोंनोसै आं जौखौनो दिनै माथो बेलाय आंनि खर'आव सानफ्रामबो थाइग्रि थाइसे सिरि फैबाय थानाय बेबो दोबनो बे दाउला राजा सुवादा हिनजावखौबो लाबोदों हाजमलाखौसो आंनि एक्स गार्लफ्रेन्ड जाफ्रामखौसो बेलेग हिनजाव नागिरना मोनमारासैना बियो इसिबां गिदिर बुहुमाव हाजमलाखौसो मोनबाय होमबा बियो अमा राजा आंखौ गोसोखांदों नामा नोंखौलाय मानो गोसोखांनांगौ जाखो आंलाय अब्लालाय माथो आंनि मुंखौसो लाबाय थादों नोंलाय बेफोरखौ बादो नोंलाय बोरै दाउला राजानाव फैनो मोनखो आंहा दाउला राजाजों जेबो सोमोन्दो गैयामोन नाथाय आंनि एक्स बयफ्रेन्डजों नांलायबाय थानायाव दाउला राजाया आंखौ अनखांखां मोननानै लानानै फैदों बा बिदिबो फैजालायो होमबाथ' नों गाबोन दाउला राजाजों नांलायबा बेलेग सेंग्राजों थांफिनगोनलै मिन्थिया बा मा मिन्थियालाय मा मिन्थिया माने दाबो थि नङा होमबा बोरै थि जानांगौ जाखो गोसोआ जुदि उनाव मिलायाबा बोरै आं बिजों रायजो जानांगौ जाखो वाइला ओइ नों दाउला राजाखौ उनाव गारनानै थांखानो गोसो दंब्ला दिनैनो थांदोब्रा मानसिखौ बारा थिग मोनासै आं नोंखौ हेलौ अमा राजा नोंबो थिग नङा दे आंनि गोसोजों गेलेना सोमस्रिनि गोसोजों गेलेफिननाया आरो सोमस्रिखौ गारना हांग्रिमोन्दिखौ हाबा लानाया आं बावाखैथ' बेफोरखौ नोंजों गारजानायनिफ्रायनो आंहा फाग्लि बायदि जानला मानला मानसिफोरजों रायलायनांगौ गोनां जादों नों जुदि आंखौ गारामोनब्ला आं जानला मानला मानसिफोरजों रायलायामोन ना साला मा खोथा बुंनो फैदोंलै नोङो बेफोर गोदोनि बाथ्राफोरखौ मानो बुरखांफिनदों नोंलाय आंनि गोसोनि दुखुखौ एसे फोरमायदों आरो नोंनो दा जेबो साननांला नोङो आंहा दाउला राजाजोंनो रायजो जानोसै खर'आनो गिदिंजोब्बायलाय खर'आ 10ता जानायमोनब्ला मोनसे खर'आ गाज्रि जाबा मोनसे खर'खौ सोनानै लागौमोनलां आरो मा नायबाय थाखो आंखौलाय आं सानदों नों माथो दाबो जेबो सोलायाखै होननानै आंलाय मानो सोलायनांगौ जाखोब्रा थांदो आं जौ लोंनोसै अमा राजा नै माथो सानैजों मालाबानो इन्ट्रडाक्सन जाखुमाना दं मा नोंसोर सानैया सिनायलायखोमायो नामाब्रा आच्छा हाजमला नों बिराद मेंबायदां थांदो उन्दुहैदो जागोन दे ओइ अमा राजा हाबाखौ धुम दाम खालामनानै होदोब्रा आच्छा बारौ थाइबानि लारु खोन्थालाय इसेबां गिदिर बुहुमाव नों बे हाजमलाखौसो बोरै नुसनखो माथो बुंबावनोब्रा बे हाजमलाया गावनि बयफ्रेन्डजोंसो नांलायबाय थादोंमोन फनाव आं सानबाय बयफ्रेन्डजों ब्रेकआप जाखासिगोन जेब्ला आंनो लानानै फैखानोसै जौ फाग्ला जानोसै आं जौ फाग्ला बयनिबो खर'आव गाखोग्रा जानोसै आं माथो दाना जौल' गोसोखांग्रा जाथारबाय आं साला सन्थलानि बायदि फर्मुलासो बाहायनोसै आं जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ होननाय बायदि इउट्युब जेन्स बड ब्लग बाला भिडिअ दिखाव जुमायखौनो लोंनो जाबाय थायो खेबसे लोंखांनायनि उनाव अब्लानिया नों मा खालामनांगोन सिम्पल आइडिया होगोन आं नोंनो जेब्ला नों जुमाय लुबैयो सानफुनि 10ता 12ता 1ता 2ता अब्लानिया नों मा खालाम दा गरम बोथोर मेंग' स्लाइस बायनानै लाना फै बरियासे कुरकुरिजों नोङो
जुमाय साननानै नोङो बे मेंग' स्लाइसखौ लों स्प्राइटखौ लों फान्टाखौ लों नों जुमाय साननानै लों बेखौनो नोङो बेनिफ्राय मा खालाम नोंथ' थानो हानाय नङा आरो लुबैबावगोन अब्लानिया मा खालाम नोङो गाइखेरनि साहा माखौ बुं मबाइलनि साउन्डखौ खम खालामनो उन्दुनायाव डिस्टार्ब जादों होननानै रस काटा दानाबा बेखौ खोन्थानोसो आंखौ लिंहरदों होनबा आइलाय मबाइलनि साउन्डखौ खम खालामनांगौनो आंना मबाइलनि साउन्डआ खम जाला होननानै खोन्थाबानो जाबाय आरो आंनि मबाइलनि साउन्डखौ एसेबां खोनासंनो बादोंब्ला बै खोमायाव लाग्राया बेखौ बायनो होबानो जाबाय आबा आइनो हेडफोन नांगौनो बेफोर उनाव जाबाय थागोन मबाइलनि साउन्डखौल' खम खालामनानै थानो खोन्था मबाइलनि साउन्डआ खम जाला होननानै खोन्थाबानो जाबाय मबाइलनि साउन्डआ खम जायाब्ला मबाइलखौ सुइच अफ खालामनानै उन्दुनो खोन्थाबानो जाबाय जाया उन्दुनो गोसो जादों बेखौ उन्दुनो खोन्थाबानो जाबाय आबा आंहा उन्दुनो ओंखाराखै मबाइल नायबावनि थाब उन्दुनो ओंखारबाय आं दिनै नारद मुनि डिउटिखौ मावथ'ला दे गाबोन मावगोन गाबोन फुङावनो हेलो यूट्यूब गोपी बहू रसोई में कौन था वो वाला एपिसोड दिखाओ गोपी बहू कल मेरी साड़ी पर जूस गिरा था और मैं दोबारा नहाने गई थी जब तुम चने कुकर में चढ़ाकर मेरे पास आई थी तब रसोड़े में कौन था वहाँ कौन था मैं थी तुम थी मैं थी तुम थी कौन था वहाँ राशि बेन था कोकिला मोदी राशि बेन था आयु कोकिला मोदिया राशि बेनखौनो मिथिया आरो रागा जोंबा मबाइलखौनो सौगोन हां दा नै बे अमा राजालाय बहा मोनहैलायखो नै आं नोंनि थाखाय गिफ्टबो बायखोमादोंमोन हाबाब दावसो देलाय आंनोलाय मानो गिफ्ट नांबावगौसै लादोबालाय आं नोंनो जेबो बायनानै होफैयाखैना आंनि फार्स्ट दरमाहाजों मोननाय फैसाजों आंनो गिफ्ट होनायखौ नाजावदोबालाय दावसो फिसाफोरा गोजोन खुसियै थाबानो बिमाफोरा गिफ्ट मोननाय बायदि मोनो मिथिबाय फिसाफोरनि गोजोन खुसिखौल' बिमाफोरा अरायबो हास्थायो बेनो बिमाफोरनि मोनसे गिफ्ट बेलाय नंखागौ दा आरो बिमाफोराबो गोजोन खुसियै थाब्ला फिसाफोराबो मोजां मोनो आरो बेनिखायनो नैबे गिफ्टखौ नाजावदो दे आइ अके आं मेंबाय उन्दुहैनोसै दे आयै आंनि फिसा दावसो देलाया इसेबां मोजां जाथारबायना बेहाय बिदिनो मोजाङै मोजां थांथोंसै आंनि फिसा दावसो देलायनि जिउआ बेखौल' आं हास्थायगोन मानो दाबो फैयाखै बे नारजि बुदाङा दिनैबा हले बेनिफ्राय सोंनायनि फिननायखौसो लाखाथारगोन आं मानो आंखौ थगायदों बियो मानो जेबो खोन्थायालासिनो सोरजिनो सिरि सिरि हेफाजाब होदों बियो हाफां मानो बेयाव जिरायना थाबाय थाखो नोंलाय नोंखौनो नेदों आं मानो इसेबां गोबाव जानाय नों एसे खामानिया बारामोन बेनिखायनो गोबाव जाबाय मा खामानिमोन आंनि खामानिखौ मिथिखायो माथो नोंलाय साइडआव मा खामानि जायो मा जाया औ साइडआव मानसिफोरखौ हेफाजाब होखुमानायबो जायो नङा होमबा माने बुजियासै आं बुजियाखैना नोङो बे सोमसिरनो मानो हेफाजाब होबाय थायो नों मा आं गासैखौबो मिथिजोबबाय मिथिबाय सोमसिरनो मानो हेफाजाब होखुमानाय आरो हेफाजाब होदोंब्लाबो नों आंनो मानो खोन्थायाखै मा खोथा दङ सोमसिरजों नोंजों नोंखौ रागा जोंगोन साननानैनो आं खोन्थायाखैमोन जेबो आच्छा आं माला सोरखौबा हेफाजाब होनायाव रागा जोंफेरनायहाय आं गावनो मानसिफोरखौ हेफाजाब होयो माथो आं हेफाजाब होग्रा मानसिया मानो नोंखौ रागा जोंनो नारजि बुदां बुं नोंहा सोमसिरजों मा सोमोन्दो दं बुं नारजि बुदां नोंहा सोमसिरजों मा सोमोन्दो दं जेबो सोमोन्दो गैयालै हाफां नों मानो बेफोरबायदि बुंलाबायदों जेबो सोमोन्दो गैयाब्ला मानोथो नों आंनो खोन्थायाखैमोन अके मानिबाय आङो सोमसिया नोंनिबो लोगो आंनिबो लोगो बेनिखायनो नों बिनि दुखु समाव हेफाजाब होदों नाथाय आंनोथ' खोन्थानो हायोमोन ना नों आं बुंखाबायानो दा नोंखौ रागा जोंजानो गिदों होननानै मानो रागा जोंजानो गिनांगौ नों आंजों नों रागा जोङो ना आं मानो सोरखौबा हेफाजाब होनायाव रागा जोंनांगौ जाखो नों बायदिसिना सन्देह खालामबाय थायोना नोंनि बेफोरबायदि आखलानो आंखौ सन्देह खालामहोयो मिथिबाय आरो दाथ' आं सन्देह खालामसिगोनानो नोंहा सोमसिजों जेबो सोमोन्दो गैया होननानै धोद मा गोदाव सोराव नों मा गोदाव सोराव होननानै रागा जोंफ्लाबा जायाथ' नोंहा सोमसिजों जेबो सोमोन्दो गैयाब्ला नों सोमसिनो खनले मानो हेफाजाब होबाय थायो आरो सोर हिनजावा बेफोरबायदि नायनानै थानो हागोन दे बेबो हौवा सिं सोरखौबा हेफाजाब होखुमानायखौ सोर हिनजावा सयज' खालामनो हागोन आं थिगखौनो डाउट खालामोमोन नोंखौ मिथिबाय ना नों सोमसिनोल' हेफाजाब होआखै खोमा आरोबा सोरनो हेफाजाब होखुमादों बुं ना सोरबा मडेल आरो सिख्लाफोरजों लाइन मारिगासिनो दङ ना सोरबा जाखांफुनाय एक्ट्रेसफोरजों रायलायगासिनो दङ बुं नारजि बुदां सोरबायदि सिख्लाजों लाइन मारिगासिनो दङ नोङो मा गोदाव सोराव बुंथारगोब्रा हापां आं रावजोंबो लाइन मारियाखैलै खेबसे फोथाय खेबसुआ जेब्लाबो फोथाय खेबसु खालामोनो खेबसे थगायग्रा मानसिया जेब्लाबो थगायनो गोसो जायोनो मा थिक नों सोरबा एलबामनि एक्ट्रेसफोरजों सोरबा मडेलारफोरजों लाइन मारियाखै होननानै मा फोरमान दं नोंनाव हापां आं सोमसिनो हेफाजाब होदों बे नंगौ नाथाय आं रावबो एक्ट्रेसफोरजों बा मडेलारफोरजों लाइन मारियाखैलै होमबाबोथ' नों आंनो खोन्थानो हायोमोन ना मानो खोन्थायासै नों मानो खोन्थायासै नों सोमसिनो हेफाजाब होनायखौ
सोमसिनो लनाव फैसा लानानै सन्थलानि थाखाय दखान बानायनानै होदों सोमसिनि फिसाजोनो एडमिसन खालामनानै होदों सोमसिया जेब्ला प्रब्लेमाव गोलैदों नों हेफाजाब होखुमादों बेफोरखौ आंनो खोन्थाना नोंहा सोमसिनि सायाव जेबो फिलिंस गैयाबा नों बारे हेफाजाब होआमोन ना आंखौसो दावसो देलायनो हेफाजाब होनायखौ नों रागा जोंलायदों ना ओमफ्राय सोमसिनो हेफाजाब होखुमादों आफां नों बांद्राय सानोलै बांद्राय साननाङाब्रा नोंनि थाखायनो साननो गोनां जाबाय आं गोदोनिफ्राय सानबाय थानाया जामारबायसो आं बुंखादोंना नोंखौ आं देनां बुरि जाबा नों सिख्ला मोजां नायनानै लाइन मारिफिनगोन होननानै नै आं बुरियावनो नोङो सोमसिजों लाइन मारिनो हमबायानो थोद नों मा साननो सानबाय थादोलै हापां बिदिसो ना माबा मोनसे बुंबा एरखे थांग्रासो ना नों नारजि बुदां नंमारगौसो होमबा दावसे देलायनि बुंनाया नारजि बुदाङा सोलायनो हममारबायथ' आरो नारजि बुदाङा सोमसिनो हेफाजाब होनायखौ आंनो मानो खोन्थायासै दे आं दावसे देलायनो हेफाजाब होनायखौनो जि रागा जोंदों बियो दाबा सोमसिनो हेफाजाब होखुमागासिनो बियो मा सोमोन्दो दं बेहा मा सोमोन्दो दं सोमसिजों बाजै मानो गाबदों बाजै जेबो नङाहाय जाथि नों दा जों एसे नांलायलायदों आरो बेफोरलाय जाबाय थाखायो ओंखाम जाबाय नोङो औ जाबाय बाजै बहा जाखो नोंलाय ओंखामखौलाय बाहेरावनो आदाजों जाबोदों आं दाना बाहेरावल' जाग्रा जाथारबाय माथो नोंसोरलाय न'आवबो ओंखाम जानांगौ हर जानायखाय हटेलावनो जाबोबायलै बाजै आरो सानसेमानि ओंखाम जानाय जायाखैमोन ना गाबोननिफ्राय टिफिन बोननानै हरगोन आङो टिफिनखौ लानानै थांबानो जाबाय जागोन दे बाजै दाना बाहेरावल' ओंखाम जाग्रा जाथारबाय आरो नारजि बुदाङा बेनो खोमा आरोना सोरबा सासेखौ नायनो बाबा इगनर खालामबा ओंखामखौ बाहेरायाव जाफ्लानाया बेनो खोमा आरो नारजि बुदाङाबो फार्स्ट स्टेपआव आवगायबायानो खोमा न'आव ओंखाम जाया खालामग्रा जाबाय मा थिखाय साननैसोनि उनाव सोमसिनि ओंखाम संनायखौसो गोथाव मोनजासिगोन खोमा आयौ मा जाबावनांगौ जाखो सोरनो खोन्थाबावनांगौ जाखो गाबोन दुमफावखौ लोगो हमहैनांसिगोन जानाय नंला आब' दुमफाव नों गुमैनाव हाबा जाहैबाथाय ना नोंनि गस्लाफोरखौ आंनो होलांजोब दे दुलुर आं लाब्रा बड' कार्टुननि भिडिअ एडिटिं खालामगासिनो दङ डिस्टार्ब खालामनाङा आंखौ आब' खालि फिननायल' होना नों देनां गुमैनाव थांबा नोंनि गस्लाखौ आंनो होलां दे आइ दुलुर नों सिरि थागोन ना आं बरिं मोनदोंलै आब' हरलाय नोंनि मबाइलखौ इउटुब नायनो आं खामानि मावगासिनो दङ दुलुर डिस्टार्ब खालामनाङा उन्दुनोबा उन्दुदो ओइ आब' नोंनावलाय बयफ्रेन्ड गैया नामा माथो रायलायनायबो खोनाया आइ दुलुर जेब्ला बयफ्रेन्डजों रायलायोमोन अब्ला बिमानो खोन्थानो जाबाय थायोमोन ना नों दा बयफ्रेन्डजों रायलाया होनबाबो नों कुइसन खालामो नोंनाव बयफ्रेन्ड गैयाबा आइनो खोन्थानोसै आब' गुमै गोदान नागिरनो होनोसै ओइ नोंनोथ' मा जादों खर'फोरा थिग जायगायावनो दङ ना आंनि खर'आ थिग जायगायावनो दङ आब' नाथाय टफिरामासो फाग्ला जाबाय टफिरामालाय मानो फाग्ला जानांगौ जाखोसै टफिरामा दाना हारसिंनो रायलायो आब' आं बेखौ बिराद नुबाय हारसिं रायलायनानै मिनिनाय रागा जोंनाय आयु नंमारगौ नामासै मानसिया फाग्ला जामारबाय नामा टफिरामा गाबोन खबर लायनांसिगोन र' आरो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायबाय दङब्ला अन्नानै चेनेलखौ जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनानै गालांलाय जाहाथे थाबैनो 2 लाख जानो हायो दे लोगोफोर बुहुमा फाग्ला जाबाय आयु फाग्ला जाबाय संख्रि बानलुनि दामाबो बारा जाबाय आयु बारा जाबाय बा सन्थला बहा थांनो ओंखारदोंब्रा बहा थांनो ओंखारनांगौ जाखोब्रा खामानिफ्राय फैदों न'आव थांनोसैब्रा आच्छा मा थफ्ला लाखो बेवहायलाय मा लानोब्रा फिसाजोनि गांनैसो कलेजनि लेखा दं बेखौ बायनानै लाबोदों आं नोंलाय बे हरावलाय बहा थांनो नागिरदोंब्रा एम्बु नागिरदों नामाब्रा एम्बु नागिरदोंबा खबरदारलै अखा नांगौ मिथिबायना अखा गैयिनिफ्रायनो नुवाखै फोथाराव माइ गायनोनो मोनाखै जोंहा दाखालि साननैसोल' अखा हाफ्लानानै दा गैला आरो एसे अखा हाबानो दैबाना जानाय मा नायनो जेरैबो जारला सान्दुं दुंबाबो जारला अखा हाबाबो जारला बे बुहुमानो फाग्ला साला आं एम्बु नागिरनो फैयाखै आं एकदमबारे खर' गुदुं जानानैसो खर'खौ गुसु खालामनो ओंखारबोदों आं सोर खर' गुदुं खालामखोब्रा माथो होनबावनोब्रा बे हांग्रि मोनदिजों एसे जुद्ध जालायगासिनो आं हांग्रि मोनदिया एसे मोजां बेजोंनो जुद्ध जायो नालै आच्छा सोमसिया मोजां नङा नामा बुरबेक सोमसियाल' मोजां जायो नामाब्रा हांग्रि मोनदियाबो मोजांब्रा अब्लाबोलाय हांग्रि मोनदिया मालाबा बिराद बरिं अबयसे मोनसे बाथ्रा बुंनि आं गावनि हिनजावा जेसेबां साफा सायसेया माने मास मोनथामनि उनावनो बरिं रिं नुखायोब्रा बे नोंनि खेत्र'ल' नङाब्रा गासैनिबो खेत्र'आवनो बिदि जारखि मिस बड'लेण्ड मिस आसाम मिस नर्थ इस्ट मिस इण्डिया मिस इउनिभार्स मिस वर्ल्ड हिनजावखौ हाबा खालामा माने सानथाम सानब्रैनि उनावनो अगालि मोनखायो आरो बा एसेबां नलेज दं नोंनाव नलेजनि खोथा नङाब्रा बेफोर सैथो रावखा गावनि हिनजावा जेसेबां साफा नङा माने मास मोनथामसोनि उनावनो बरिं मोनखायो आरो
मालायनि हिनजावखौसो मोजां नुयो मिथिबाय आच्छा बिदिब्ला नों मालायनि हिनजावखौसो मोजां नुयो नङा होमबा गावनि हिनजावखौबो मोजां नुयोब्रा मालायनि हिनजावखौबो मोजां नुफायो आरोलै बाप मा खोथा बुङोलै नों सन्थला आं बोरैबा मोनसे सैथोखौनो गोखा बुंखायोलै अमा राजा बेनिखायनो आइजो माहारिखौ बुंगोनां गावनि महरखौ लानानै दुगिनाङालै नों बेसेबां साइस जाया मानो नोंनि हौवाया मालाय हिनजावखौसो मास मोनथाम मोनब्रैनि उनाव मोजां नुखागोन मिथिबाय डेन्जार जाथारबायलै नों बन्दु जेबो डेन्जार नंथारालै बे सैथोखौसो बुंदों आं सैथोआ बेनो हिनजावा जेसेबां महर गोसा जाया मानो मालायनि हिनजावखौसो मास मोनथामनि उनाव मोजां नुखायो जारला जागलै नोंजोंबो आच्छा बार' थाइबानि लारु जोंहाना हिनजाव गोदान फैबायना साला गुन्दा साला खिथु गोलाव हिनजावखौनो लानानै फैलायबाय आरो नों थौ साला आं लाबोआखैलै आंनि जावजा दाउला राजासो लानानै फैदों बेबो आंनि गोदोनि एक्स आफ्रामखौसो मानि बालै गावनि एक्स गार्लफ्रेन्डखौ गावनि जावजाया लानानै फैबा बोरै मोनो बिदि होननानै गोसोफोरा गिदिंलायसिं नामाब्रा नोंनालाय बिदि नङालै आं टेनसनसो जादों आंनि एक्स गार्लफ्रेन्डखौ मानो हाबा खालामनांगौ बे दाउला राजाया बेनिखायनो मोनदों होननानै एक्स गार्लफ्रेन्ड बारा खालामना लानाङालै मालाबा गावनि फंबायानो मालाबा गावनि न'खरनि सोरबा मानसियानो मालाबा गावनि बिफायानो हाबा खालामनानै लाबोगोन मा फाथा थौ साला नंखायबो नङालै बेनिखायनो जारला जाबायना बिराद टेनसन जाबायलै आं सन्थला टेनसन जाबाय थालै आं रावनिबो टेनसनाव बाहागो लाफायालै थौ साला सुवा सन्थला मा एसेब्रा बेलाय आंनि टेनसनाव बाहागो लाफानाङाब्रा थेवबो गोसोखौ एसे मोजां मोनहोना गालांनांगौना माब्रै सेल्फि जाथारखोब्रा बे सन्थलाया टेनसन जाबावनांसिगोन आरो माथो खालामबावनो जेब्लानिफ्राय गथ' गथाय खांदों बोरायसिन जाहोलांदों टेनसनाबो बारा जागासिनोलै आच्छा लोगोफोर गाबोननि एपिसोडाव हिनजाव गोदाना मा जागोन मा जाया बेखौ नोंथांमोना नुसिगोन अब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होलांदो आरो 2 लाख जाजानो लुगैदोंबा साबस्क्राइब खालामदोब्रा बाय बाय लोगोफोर गुड नाइट